मासनि स्नेक्स बाबे वो जाबाय दा बे आथिं आरो फिफिङो नों जाबाय नांलाब्ला नों फर्मुलाव देखाय बे ओमफ्राय बे आथिं फिफिङा सानखादों नोङो अबाव थांगोन बियो औ मानलांबाय बे डाइरेक्ट अबहाय मानलांखै बियो बे मानसि खाथि थांबाय सोरबा माबा मोनसेयाव मानसि खाथियाव आथिङाव नाय नोङो अबाव हेबहरदों मानसि खाथियाव मानबाय आखायाव नायजोब्बाव अबाव हेबदों मानसि खाथियाव सहैबाय बियो अ थांबाय ओमफ्राय सौखांनायनि उनाव बोरै फासयफिनगोन बे सहैगोन मा रोखोमै सहैगोन औ बे थांखाबाय खिन्थु हेबलांबाय औ ओमफ्राय फैफिननाया बे एक्टिं थांफिननांगोन ना नों उनाव फैफिनगोन ना औ बे थाफैफिनबाय बा ओमफ्राय बे पजिसनाव थाखाबाय पजिसन थाखाबायब्रा बियो बे फासयगोनबो हयथ' बारगोनबो एबार ओमफ्राय बे आंनि सायावबो बारखोफैनो हागौ औ बे आं ओरै गाखोना नालाय बेनि बे फेन्दा मोननायाव गाखोगोन बे फेन्दा मोननायाव बे सासे मानसिया बारखोफैनोबो हागौ खुनु गोरोन्थि गैया बेयाव ओमफ्राय इगलनिखौ रोङो ना रोङा नों इगल औ इगलनि इगलनिया लेखा नायफिननांसिगोन लेखा दं ओमफ्राय केटनि मावजिनि केट औ हो आखाइ जायाखै आखाइ लानाया मा ओरै बेलाय लेंहरनायसो जादों बे आखाइजोंनो लिंहरो बुरजाखौनो मावजिया औ ओमफ्राय फर्मुला आखाइ लानाय जायाखै ओरैसो हमनांगौ आखाइया जाम्बासो जागोन नोंसोर देखेबा स्टार्ट Monkey style. This is monkey style. ओमफ्राय This is monkey style carrot. Now. Now. Boria.